Hello, good afternoon everyone. नोंथांमोनखौ आंनि बे TV official YouTube channel बरायबाय। नोंथांमोना माबोरै दङ? जानो हागौ बयबो मोजाङै दङ। दायो आङो खैला मैला आमथेखौहाय मोनसे गान खनफैदों। आं नोंथांमोनाव दिनैहाय माखासे कुइसनफोर सोंगोन। नोंथांमोना ओरैनो कमेन्ट बक्सआवहाय खोन्थाहरनो हागोन। जायफ्रानाखि मेथाइ खननो गोसो नोंथांमोना सोर सोर मेथाइ खननायावहाय माने इन्टारेस्ट दङ कमेन्टनि गेजेरजोंहाय खोन्थाहरनो हागोन आरो सोर सोर मोजां मोना बेखौबो खोन्थाहरनो हागोन। मेथाइ खननो सोर सोर मोजां मोनो आरो मेथाइ खोनासंनो सोर सोर मोजां मोनो नोंथांमोना कमेन्ट बक्सआवहाय खोन्थाहरनो हागोन। आंथ' बिराद मोजां मोनो गान खननोहाय। दा नोंथांमोनाबो ओरैनो सोरबा सोरबा मोजां मोननो हागौ। जेन'बा सोरबा सोरबा ओरैनो रोङाबाबो खोनासंनो मोजां मोनो माखासे गुबुननि खननायफोरजोंहाय। दा नोंथांमोना ओरैनो जायफ्रानाखि जेन'बा गोसो दङ खननो गोसो दङब्ला नोंथांमोना दावगालांबाय था। जेब्लायबो आंना गाराङा जाया होननानै बयबो माने फासयनानै दाथा। जोङो मा होनो जेननानै थायोब्ला जों गासैखौबो जोङो मावफुंनो हानाय नङा। जिखिनि गारां दं जेसेबांनाखि जायो बेखौनो लानानै सोलिलांबाय था गाव गावनि फिउचारनि थाखाय। अब्लानो साक्सेसफुलखौ मोनफुंनो हागोन सानसेब्लाबो। रावबो खनसेनो खननो रोङा, लासैनो रोंलाङो आरो रावबो हारसिंनो रोंखानाय फैया। गुबुननि माखासे फल' खालामनानै रोंनाय जायो। दा नोंथांमोना ओरैनो सोरबाफोर मेथाइ ओरैनो खननो गोसो दङब्ला खावथं खैला मैला खावथंआव फैनानै स्टुडिअ दङ मोनसे सासे ब्रादारनि बेवहाय खनफैनो हागोन। नोंथांमोना ओरैनो खननो गोसो दङब्ला आंनावहाय जगाजग लानानै खनफैबानो जाबाय। बिराद मोजां। दा मोनसे ओरैनो गानबो बानायगासिनो दं आङो। बेखौ आङो बे सनासारियाल' खनहैदोंमोन। नाथाय बियो माखासे लकडाउननि थाखाय फाइनाल खनहैनो हायाखै। बेखौ आङो बेयावनो बानायनाय जाबाय। दा नोंथांमोना थाबैनो खोनासंनो मोनगोन। सिन्था जानाङा थाबैनो मोननो हागोन नुनोहाय। बिराद मोजां गित ना गाना बिराद मोजां मायो एसे समायना होनाय। दायो आङो गाइड होना दोनबाय फाइनाल खनफैबावनांगौ दङ। बेखौ उनाव खनफैसिगोन जेब्लानाखि मिउजिक सोगोन। दा नोंथांमोना थाबैनो मोननो हागोन। जायफ्रानाखि आंनि चेनेलखौहाय साबस्क्राइब बानायाखैबा दासिमबो नोंथांमोना साबस्क्राइब खालामनो हागोन आरो लोगोसे बांसिन गुबुननोहाय फ्रेन्डशिप होनोहाय शेयार खालामना होबानो जाबाय। थेंक इउसै आं बेखिनि बुंनानै नोंथांमोननि सिगाङावहाय नैबेनि माखासे इनफरमेसन गुड एडभाइस बेखौ आङो बेयाव बुथुमनानै फोजोबनाय जाबाय। थेंक इउ।